Biथांजों एबार हाबाफारियाव बाहागो लागोन दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां श्री दिपेन बर' गेदेर बिफां लोगो आफादनि खोरोमदावारि मानगोनां Principal, assistant professor, lecturer, गासै नोंथांमोनखौ बे समाव बिभागावनो थाखाय गुरै खावलायबाय आरो दुलाराय फरायसा आफादनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोन आरो दिनै बेवहाय क'क्राझार जिल्ला इउपिएफएलनिबो मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन मिरु इउपिएफएलनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो बे समाव बिभागावनो थाखाय गुरै खावलायबाय बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद बर' समाज आफाद ट्राइबेल संघ गासैखौबो बे समाव बिभागावनो खावलायदों आरो बेवहाय बानजाय आफादनि मासिगिरि मानगोनां राहुल नार्जारि बिथांखौबो बे समाव बिभागावनो थाखाय सिगाङाव आङो गुरै खावलायदों। बेनि उनाव जोङो दान्दिसे सम कन्डलेन्स खालामगोन थांखि जानाय बिथांमोना बिबार बावखांनायनि उनाव आरो बेनि उनाव गुबुन गुबुन हांख्रायजानाय जोंनि आफादफोरनि दैदेनगिरि जोंनि एबसुनि बिबानगिरि बिथांमोन सानसुमै बिथांमोनाबो बिबार बावगोन। बिबार बावनो थाखाय थागथियारि जानाय गसंनानै थानाय बिथांमोना बावखांनायनि उनाव आङो गुरै खावलायबोदों दसे सम नैबे सारियाव गसंखांनाय गेदेर बिथांमोना बिबार बावखांनायनि उनाव जों 7 मिनिट कन्डलेन्स खालामगोन। बिनि उनाव गुबुन गुबुन गासैखौबो आं बिबार बावनो थाखाय आङो खावलायनो सानदों। बे समाव हयथ' जों 5-6 स्टुडेन्ट थ' मिथिंफ्राव ओंखारबाय थाग्रासो माने फैयो। आंबो थांबायमोन जोंनाव क्लास 9-10 नि सासे फरायनाय थायोमोन बाक्सानि बेजों आंबो बे 5-6 बाबो मिथिंफ्राव थांफायोमोन खोनासंनो साइकेलाव गाखोफाना। थ' बे समाव बेखौ नायोबा जे बिनि बिफाया एबसुनि मेल मिथिङाव थांनायखौ निस्सय बादा होआमोन बे प्रमान जायो। बिफाया हारिनि थाखाय खामानि मावनायाव एबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानायाव न'खरनिफ्राय निस्सय बादा गैयामोन बिफानिफ्राय थां होनना। रायखाङोबा एसे गाज्रि मोनलाय हायो जे जोंनि एरियाफ्रा मारैमोन बे ओनसोलफ्रा मारैमोन बे ओनसोलनिफ्राय एबसुनि मिथिङाव थांनाय बायदिसिना सिटुएसन दिनै ओंखायनो जों सावरायलायदों साबसिन लकेलनि बुंनो हासिनोब्ला मानगोनां कृष्ण गपाल बसुमतारी बिथाङानो बुंनो हागोन। बे समनि आन्सलिक एबसुनिबो गाहाय नेहाथारि गुबुन गुबुन बिबानाव थानानै सेन्ट्रेल एबसुसिम थाबोबाय लकेलनिबो गतिके आबै आदायानो साबसिन बिनि थाखाय बुंनो हागोन। एबसुनि गिबि मुंख्रंनि बिफा बेनिखायनो ग्रुप पलिटिकेल मिथिङाव थांना थाङाखै बिनिफ्राय बे थाङाखै खनसे खिन्थु लांजानो जबरदस्ति लांगोन होनना बुंनो बिथाङा जेला रायलायफैयो
बेखौ नायोबा गोलाव सानसे सम बेवहाय बेहाबो मोनसे एबसुनि फारसे मोनसे बेहाबो मोनसे रेसपेक्ट दङ। जोङो बेखौ रेसपेक्ट होबोदों। जोंनि गिबि मुंख्लं एबसुनि सोमावसारनायनि सुजित नार्जारिनि बिफा होननानै मोनसे रेसपेक्ट होदों। रेसपेक्टआ जों माबा मोनसे मुवा बेसाद जों होनो हायाखै। मानोना एबसुसो फरायसा आफाद आरो बे समाव जों जिहेतु माने गभर्नमेन्टनि एसे गोजानाव दङमोनखाय जोंनि टाइमफ्राव जों जेबो खालामनो हायाखै। खिन्थु बेनो जों मोनसे रेसपेक्टखौ होदों जे जोंनि माहारिनि जोंनि सोमावसारनायनि मुंख्लंनि बिफा आरो न'खर बेबायदि जों बिथांनो रेसपेक्ट होनो जों नाजाबोबाय थादों। थ' होलाय आरो लानाय जोंथ' होदों लाग्रायाबो जे सोमावसारनायनि जारिमिन बे जारिमिनाव रुंसारि मंगल सिं नार्जारि आरो बिथांमोननि न'खरा जे बडलेण्ड सोमावसारनायाव थोंजों आरो खेंसालियायै मोनसे रल कन्ट्रिबिउसन दङमोन। सुजित नार्जारियाथ' मुंख्लं जाबाय, लोगोसे बिथांनि बिफा आरो बिथांनि न'खराबो जे गिदिर मोनसे कन्ट्रिबिउसन दङमोन। बे बाथ्राया जोंनि जारिमिनाव थागोन। जियानो ब्रह्मल'सो सफैनो हायाखै। बिटिआरनि मानगोनां चिफ बिथाङा सफैखाबाय। बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरियाबो सफैबाय। बेनिखायनो बिथांमोनाबो बिनि सायाव गोथौ आरो गुवारै बुंगोन। थ' आङो मेलखौ बेखेवनांगौ हिसाबै फंनैसो बाथ्राजोंनो आङो बेखिनिल' बुंनानै दिनैनि बे सावरायलायनाय जे बे मेलखौ बेखेवबाय होननानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। रुंसारि मंगल सिं नार्जारिनि गोथार सारादुनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बिथांमोननि न'खरनि बिहोमा बेनि सायाव सावरायनाय आयदा आरो बे आयदानि सायाव बेखेवनाय जि बिबुंथि दङमोन जों मर्यादा होनो गोनां आरो जोंनि जि अरायबो बिथांमोननि फारसे हेफाजाब आरो मदद बे जेराव जेरैबायदि जोङो नांगौ नाजाबोदों। माखासे समाव जों हास्लाबाखैब्लाबो जोङो गारनानै दोनबोआखै आरो सुजित नार्जारि बिथांनि न'खरनि गासै बिहोमानि सायाव बा बिथांनि बिफाया जिखिनि मोनसे रल मडेल हिसाबै माहारिबादनि फारसे आरो समाजाव थानानै मुंख्लं न'खरनि साउथ क'क्राझारा बिराद क्रिटिकेलमोन बेवहाय आरो गोबां माने फिन जाथायजों बे ओनसोला भुगिनांदोंमोन। दा सुजित नार्जारिया जे गुवाहाटीनि जे मार्चेलियाव थांदों जोंनाहाय बारा एक्टिभ नङामोन फरायसा हिसाबै बा एबसु हिसाबै जोंनि नैबे माबाया साउथ क'क्राझार आरोखि। खिन्थु बिथाङा गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारिनि सासे स्टुडेन्ट हिसाबै आरो इउनियन गुदियाव थानाय फरायसा रुलिंआव थानाय आरो अपोजिसनाव थानाय मोननैबो हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनखौ हांख्रायदों। बारग' एमएलए, बारग' मन्त्रि, बारग' इएम एमसिएलए जायफोरा दिनै माहारिबादनि स्ल'गान होनानैनो सोमावसारनायाव बाहागो लाबोदोंमोन बयखौबो जों हांख्रायदों। नाथाय गोबाङानो खिन्थु जोंनि जे हाबाफारि जोंनि जे थांखि बे थांखि बायदि जों हाबाफारिखौ मावफुंलांगोन। आं मिजिंथिदों जे उननि समाव जाहाथे जोंनि हाबाफारिफोराव बयबो ज'यै जेबो फारागथि लाखियालासिनो जों बाहागो लालायगोन। दा बे समाव जोंहा सासेल' आलासि दङ बिथाङा लाखिगोन आरो बिनि उनाव